मोजां नुदोंना आफा नै लोगोफोर दख'ना गानबाय जोंहा बिहामजो गोदाना आंना बिजावजालिया मोजां नुदोंना लोगोफोर सां बरिया नुखादो नै बर' आपिनिसिना लागिसै इतिया हे मोजां नुदोंना देउता दख'ना पिन्दा बुवारिर भाजा भाजाथ' खाबा लागबोना खुलुमबाय खुलुमबाय नोंथां मांगो हेल' एभरिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों नङा होमबा ओमफ्राय दायो मोनफैजोब्बाय आरोना आलासिफोरा दायो आङो ओंख्रि जानना होग्रोबाय ओमफ्राय दायो बेदर आरि सुना लाहैजोबग्रोनोसै ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिनो लुगैखागोन ना सोर एसामिस फेमिलि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो मिथिगोन आरोना आंनि बिहाव जानाय बिखुनजो जानाय ओमफ्राय बिहामजो गोदान आरोना बिस्रानिनो आंनि बिजावजालि ओमफ्राय फैदों बिसोरो बिजावजालिया माने गोदान नालाय जोंनाव फैफेराखैमोन ना दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना आंनि बिजावजालि आङो दायो जगार खालामजोबना लाग्रोनोसै ओंख्रिखौथ' जानना होग्रोखाबाय नायलांबाय थादो ब्लगखौ नोंथांमोना बयलार बेदरखौनो लाबोबाय आरोना लोगोफोर बयलारखौनो लाबोबाय बाबाया बिथिंजा नाबो लाबोदों नाखौबो बेदरखौबो सुहैनोसै आरोना दायो ओमफ्राय आरो नै आमलाइबो लाबोदों आरोना ओमफ्राय साहा आरि लोंखांजोब्बाय आलासिफोरा नालेंखरबो दाननानै जाखांबाय साहा आरि फुदुंनानै होखांजोबनायनि उनावसो नै दायो आङो भिडिअखौ लाबाय आरोना लोगोफोर তোর লগত ব্লগ বনালেও তই কি বুজি পাবি এটা কিবা মই কি কম তই তো মাজে মাজে অকমান এ নহয় দেউতাই বুজি পায় তই দেউতা তাতে সুধিবি মই বৰত কলেও ভিডিঅ'টো তই তো ভিডিঅ'টো চাবিয়ে না খামাनि मावनो होजागासिनो बेनो आरोना बिजावजालिया मोर जावजालि एटुये হয় मोर नतुन जावजालि आंना बिजावजालि गोदाना बेनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै आलु लेमनो होगासिनो दायो दसे उनाव माने गावबो दख'ना गाननानै फट' लानो होनगासिनो आरोना ओमफ्राय दख'ना गानहोगोन आं बेखौ दायो नोंथांमोना नायलांबाय था ब्लगखौ मिना दख'ना लोगोफोर जोंहा बिखुमजोआ नैनो दे नै आलासि बिखुमजोआ बेनो सा लोंगासिनो सानजौफुनि बिखुमजोआ जोंना बेनो लोगोफोर ओमफ्राय नैबे जाहैबाय बिनि बिहामजो माने आंनि बिजावजालि जों सानैबो बिनि बिहामजो মানে মই কি কৈছো বুজি পাইছা তই এটো আমাৰ শাহুমা ইয়াৰ মই আমি দুটা তাৰ বুৱাৰী বুলি কিনি মই কৈছো লগৰ গিতা বুজি পাইছা উঠাও মানুহটোকে নেউলি চেউলি কৈ কিবা একো নহয় দেই হাইলিতো ভাল লাগবহে না মোৰ কিউট জাউজালিটো জাউজালি নাম কি বুলি কয় অসমীয়া জাজলি আমাৰ বৰত হে বিজাউজালি বুলি কয় অসমীয়া কি কয় জাজলি কয় জাউজালি জাহে জাজলি ভালকে নাজানো মই আমাৰ বৰত বিজাউজালি বুলি কয় আমি দুটা বিজাউজালি মই ডাঙৰ হি সৰু আৰু ধুনীয়া পাতটো বাছবিচোন মায়ে মই বাছিছো দেখোন মাছৰ আঞ্জাত দিব লাগে बिखुमजोआ साइसना लोगोफोर जोंना गावदांदांनो এইখিনি থাকছনে আইনা মই কি শিকাইছো এটু ক আগতে কচোন मोजां नुदोंना आफा নহয় आफा नकले देउता कबि रे मोजां नुदोंना देउता मोजां नुदोंना देउता आंखो दख'नाजों आइटिया खालि मोजां नुदोंना देउता इनेगा कले हबवा तो इमान नाजना नै लोगोफोर दख'ना गानबाय जोंहा बिहामजो गोदाना आंना बिजावजालिया मोजां नुदोंना लोगोफोर सां बरिया नुखादो नै बर' आपिनिसिना लागिसै इतिया हे मोजां नुदोंना देउता आये दख'ना पिन्दा बुवारिर भाजा भाजाथ' खाबा लागबोना एकबार लारि दि
Nói bà nói này đâu. তথাপিও তো Lọc salam nam. বড় ছোৱালী নিচিনা লাগিছে এতিয়া আমাৰ তাতে আহিলে দখনাই পিন্ধিবি দেই এবাৰৰ পৰা বল এতিয়া মেষ্টা টেঙা চিঙো मैथा खाहैनोसै जों लोगोफोर नुमा सिलिन्डाराव नुमा दायो लोगोफोर जोङो मैथा खानोसै आरो ना मैथा खानो रोङि हिनजाव हाबेला ओइ केनेकाबा सिङेनो इफाले थाक মই दिखायासु केनेका सिंबा লাগে মানে মেষ্টাটো বেছি নাই না মৰি গল গতিকে পাতটোৱে সিংবা লাগব এনেকা সিংবি ভাল ভাল চাই সিঙি পাতটোৱে পকা খাওয়াটো Angni মানে মূল Ye angni abu. ধুনিয়া লাগিছে যত দখনা লগত না শুনো সঁচাকে ধুনিয়া লাগিছে মোৰ পিন্দাটো হে বেছি হোৱা নাই বেলেগক মই ইমান পিন্দাবা ভালকে নাজানো কিন্তু ধুনিয়া লাগিছে তথাপিও খুলুমবাই বুলি কৈছ একবাৰ Khulumbai. नोंथांमोनखौ नोंथां एकसन कलेहे आइभ तो इखिनि निदुं दे निदुं नोंथांमोनखौ Ning anai ho. नों NW NG नों Enggak orang dintu kalau mulai ban. नों বুলি কৈছ একবাৰ Nang थां tang नोंथां nang tang मोन मोन mon खौ ko. नोंथां माने आपुनि कोआ হয় नोंथां एरो काटमान लगे नोंथांमोनखौ माने आपुना लकक বুলি কোৱা হয় आंलाय बर' सिख्ला Reels banau guys. बेक केमेरा दिहे बेसी ভাল লাগলা হয় Enaknya bhala. खुलुमबाय माने नमस्कार Khulumbai nang tang manggo. Aibo mane. बेलेगर हाहातु कियो लागे तय जानबाहे लागे निजे Khulumbai nang tang manggo. Aboni channel माने बायदेवर चेनेलत boro-boro nudang nangko. कमेन्ट खालाम Komen kalam. Boybo. कमेन्ट खालाम Komen kalam. आंखौ Angko. मोजां Majang. नुदोंना Nudang na. नुवाखै Nuagai. दे এতিয়া ফটো লং আৰু শুনো তাতে টিপি দিবি হা এটা টিপি দিবি এটা এতে হা দে খুশি খুশি खुशी रं किबा दं जों सानैखौ बिजावजालि जानो समायदोंना समायाखै कमेन्टआव खोन्था हर दे सनाफोर एसामिस नालाय माने बारा बर'खौ रोंबांनो नागिरा आरोना दा जोङो ओंखाम जानोसै आरोना फट' एसे थिखांना होग्रोनोसै बेखौ दख'ना गाननानै बिराद फट' लानो लुगैदोंनो बिराद मोजां मोनो जोंनि ड्रेसखौ मोजांथार मोनोनो आंखौ गोदान बिहामजो जाफैजेननायनिफ्रायनो नोंनि दख'नाखौ आङो नोंसानाव थांबानो गानगोन आब' आंखौ फट' थिखांना हर दे रिल्स बानायगोन दे होनना बुंगासिनो थायोमोन आरोना ओमफ्राय फाइनालि दिनैसो फैनो मोनबाय बियो जोंनाव ओमफ्राय दा अहाजासे फट' लाथोंसै ओंखाम ओंख्रियाथ' मोनखाजोब्बाय ओमफ्राय दिनैहाय आइ बिखुमजोनि मैथाजों ना संनाय जानो मोनजासिगोन आरोना बेदर ओंखाम ओंख्रि गासिबो आंनो संजोब्बाय ओमफ्राय नै दा लास्टाव बिखुमजो आइया मैथाजों नाखौ संनो नागिरदों आरोना जोंखौ नोंसोर भिडिअ आरि बानायनोबा बानायहैथां होननानै मैथाजों नाखौ आं संनोसै होननानै ভিডিঅ' হৈছে মোক কিবা ঠাঠা দেখা পাইছে ক'ত উঠি দুটামান তুলে দে হৰ এটাও তো ভাল হৈছে নে এনেকৈ তুলে দিব লাগে তই থাকে নেকা তেতিয়া হোৱাত এনেকৈ হৈছে মুখকে না মুখটোৱে দেখা পোৱা নাই बिहाव मोना जाखांनानै नै दायो जों जानोसै आरोना लोगोफोर बेदरखौ थोरसियावनो लाबाय आं ओमफ्राय नै बेयो फुंनि आलु भाजा एसे दंमोन बिथिंजा मैथाजों ना दालि बेनो नै जोंहा किउटिया सुनु बिथिंजा नै बिखुमजोआबो जागासिनो बिहाव मोना जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिजावजालियाबो जागासिनो
सुंदर का ते फैन नहीं लगाने पे Maksudnya. दालि नाखां आरो मेस्टा आनजादि आरो मोनखां ओंखाम जागासिनो लोगोफोर इ देखानाय केनेका लारियासै निजक देखापाबो बुलिगिनि এখন নহয় দে অলপ দেখাব আৰু বাপ্পা ঐ কিটাই দেখাबला ओंखाम जाखांबाय नै जिरायगासिनो गय सिङाव गासिबो दंजोबो नै बिहावबो दं बिखुमजोबो दं बिहामजो सानैयाबो दं तामुल खावाना नाखा तामुल tak खायसायो मैया आं लुखैहे खायसो Mama Zaka sono. Ma kalam do. Sona dong beli ko, sobay dong beli ko. Sobay dong. Tahu beda. Murigi mangko. আগতে সৰু জানা আছিল হি অলপ অলপ বাগৰুম্বা কি নাচা আছিল ইতাহে ডাঙৰ হৈ কিনি দে সবকে দিছো আপোনাক দিম আৰু मोजां नुदोंना लोगोफोर नै बिहामजोनो हरबाय मालाय बिहामजो जागोन ना मायाबो ओमफ्राय नै बियानिनोबो माने आइ बिखुमजोनोबो होबाय आरो गेरेन्टिसो दे सनानि नोंथारा दे सनानि होनो फैसा गैया गिफ्ट हरबाय आरो बेखौनो ৰাতি থাকাকে যাবি ইয়াক থাকি যা বুলি কৈছিলো মই সেইকাৰণে যাম গিলো হয় না মই সি থাকি গিলি আজি থাকি যা কালি মই যাম না Manku deo kaji. kita আহিবি নহলে Wis kore maidu. मिस इउ बिसोर थांबाय आरो ना लोगोफोर सिरि मोनलायसिगोन दा दसे दावराव इन्टारेस्ट खालामनानै थाबाय नालाय सिरि मोनसिगोन आरो ना